जोंनि खुंथाय हिसाबै बिटिआर गभर्नमेन्ट दङ बे बिटिआर गभर्नमेन्टजोंबो बर' साहित्य सभाया रायज्लायगासिनो दं बिथाङा रायज्लायनायनि मोनसे समखौ दाबो होनो हायाखै थेवबो जों आसा फारियो बिथाङा नैबे अन्तत दिनैनि खालारनि उनाव जाहाथे जोंनि जिथु बर' बिजोंनि जानि क्लास 6आव इंराजि ओमफ्राय सानखान्थिनि सायाव जानाखि इंराजि रावजों फोरोंनायनि जानाखि जाबसिननायनि बे हाबाफारिखौ होदों बेखौ जोङो बर' थुनलाइ आफाद बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु दिन मानियाखै आरो बे हाबाफारिखौ जों बर' थुनलाइ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि अनगायैबो जे असम साहित्य सभा आरो आसुआबो बेखौ गले गले सरकारनि खाथियाव दाबि खालामबाय थादों जे जोङो गावनि बिमानि रावजोंनो जोङो बेखौ मोननो नांगौ सुबिदाखौ आरो बेखौ जोङो नोजोर दोङो भारतनि संबिधानावनो 3 फर्मुला लेंगुवेज हिसाबै गिबियावनो गावनि बिमानि रावखौ सोलोंनायनि जिथु अधिकार बेखौ जोंनो होखादों बिनि उनाव जों सर्व भारतीय हिसाबै जोंनि गावनि गोसोनि फोरमायनायखौ हिन्दी रावजों फोरमायनो आरो इन्टारनेल हिसाबै इंराजिखौ सोलोंनो नांगौ बे भारतीय संबिधान थाखानायनि उनावबो आरो भारतनि प्रधानमन्त्री गृहमन्त्री आरो बेबादिनो एनइपिनि गेजेरजों बिमानि रावजोंनो सोलोंथाइनि जानाखि बाथ्राखौ बुंगासिनो दोङो बिनि बेलायावबो दिनै जोंनि आसाम सरकारनि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानो बेबादिहाय 6नि बे अंक आरो बिगियानखौ मानो इंराजि रावजों सोलोंनांगौ जाबसिनना होदों बेखौ जों मिथिया थेवबो जोंनि दाबिया बेनो गले गले जोङो गावनि बिमानि रावजों जोङो बे सोलोंथाइनि खाबुखौ मोननो हायो जों बयबो मिथिगौ जायनोखि शिक्षाबिद बिथांमोनाबो बुंगासिनो जे गावनि बिमानि रावजोंसो सोलोंब्लासो गासै गियानखौ मोजाङै सोलोंनो हायो दा बेखायनो जोंबो बे खान्थिया दंखायो बेखायनो बे खान्थिखौ लानानै दिनै भारत सरकार खान्थियानो जा बा एनइपिनि गेजेरजों जा भारत सरकारनि जा प्रधानमन्त्री आरो हम मिनिस्टार मोना जिखिनि बुंबाय थादों बेबादिनो बिमानि रावजोंनो सोलोंथाइनि खाबुखौ आरो बिनि अनगायैबो जोङो नुनो मोन्दों जे जानाखि डक्टर इन्जिनियारिं बे बिफानावबो गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जिहेतु बिमानि रावजोंनो बे खाबुखौ दिनै लानो थाखाय बिथोन होगासिनो दं बिनि गेजेराव जों खुनु पध्याय बे इंराजि रावजों 6आव अंक आरो बिगियानखौ जाबसिनना होननायखौ जोङो बेखौ जेब्लायबो मानिनो हाया जोङो अराय नांगौबा जोङो बे आन्दलनखौ खालामबाय थागोन जों सरकारनि बाथ्राखौ जों जेब्लायबो जों मानिनो हाया HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 97-66-80878 एबा 700-2271-929 आरो 700-2131-754 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।